पाकिस्ताना आरोबाव मोनसे गिदिर हेंथाजों मोगा-मोगि जानांदों। ब्रिक्स जौस्राङाव पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायखौ सोंखारिनायखौ चीनजों लोगोसे मुस्लिम हादरफोरा मदद होदोंमोन। सुलुंनि बायदिब्ला ब्राजिलाव खुंजानाय ब्रिक्स पार्लामेन्टारि फ'रामाव पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायखौ सोंखारिदोंमोन। ब्रिक्स पार्लामेन्टारि फ'रामा 22 एप्रिल 2025 मायथाइयाव भारतनि जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव उदखारि गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदों आरो बेनि हेंथायै गोख्रों राहा लानोबो थांखि लादों। बे फोरमायथिखौ 6 जुनाव लकसभा सेक्रेटारियेटजों फोसावजानाय मोनसे प्रेस बिबुंसाराव होनाय जादोंमोन। बियो पाकिस्ताननि थाखाय मोनसे मख'जाथाव हेंथा जानो हागौ मानोना पाकिस्ताननि लोगो चीनजों लोगोसे गोबां मुस्लिम हादरफोरा ब्रिक्सआव दंफायो। मोनसे रिपर्टनि बायदिब्ला ब्राजिलनि ब्रासिलियायाव खुंजानाय 11थि ब्रिक्स पार्लामेन्टारि फ'रामा भारत, ब्राजिल, चीन, खोला आफ्रिका, रासिया, इरान, UAE, इथिय'पिया, इन्ड'नेसिया आरो इजिप्टजों लोगोसे मोन 10 सोद्रोमा हादरफोरा बे जथाय फोसावनायखौ नाजावदोंमोन। बे समाव लकसभानि बुंथिगिरि ओम बिरलाया मोनसे गोजौ थाखोनि भारतारि थान्दै हान्जाखौ दैदेनदोंमोन। बिबुंथियाव बुंनाय जादों जथाय फोसावथायाव भारतनि पेहेलगामाव बावैसो सिगां उदखारि गाग्लोबनायखौ गोख्रोङै सोंखारिदोंमोन आरो सोद्रोमा संसदफोरा उदखारिफोरनि बेरेखायै जयै राहा लानो गनायथि जादोंमोन। ओम बिरलाया उदखारि आफादफोरनो राङारि हेफाजाब होनायखौ होबथानो, संगालि रादाबखौ रानलायनाय, बिरोंदामिनारि गाज्रि बाहायनायखौ होबथानाय, नायबिजिरनाय आरो न्यायारि बिखान्थिफोराव हेफाजाब होनायखौ बांहोनो थाखाय खौसेयै नाजानायनि गोनांथिनि सायाव गोसो होदोंमोन। बेयाव बेखौबो बुंदोंमोन दि ब्रिक्स पार्लामेन्टारि फ'रामा उदखारिफोरनि सायाव भारतनि गोरा गसंथानायखौ गोख्रोङै गनायदोंमोन। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु। आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियान कर्स 2 इयार्स कर्स, स्टेनोग्राफी 1 इयार कर्स, COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रग्रामिं एसिस्टेन्ट 1 इयार कर्स, बिउटि एन्ड वेलनेस 1 इयार कर्स, सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स। बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेनाङै मुं थिसननो हागोन। ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट। बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ। बेयाव CIPET, टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशनेल टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप, बङाइगाव, APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो। आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 863868324 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन।